Truk angkolai tongo JED movement against CAB ni tangokra rok adong rok phaisok pajak tabuk thik airport ni angkor kha. Okay sir. Okay sir. Singkok sanani side tok nai mothani convener by phaisok pajak yang thikani buskango Sir Anthony Dilliwo thangmani norokni naharmung tai sabai discussion khaika bawahai discussion kabo kisa saimana musung hajeni luk जों ताव फाइमन पर जों प्रेस ब्रिफिं खायनो खाना रग प्रेस ब्रिफिं खायनो खाना जों सालायसिमोन बाहाय सानाय तो फानो माने थांमानि आबो कि पॉजिटिव दा त्रिपुरानि लोकरंनि बागै थांमानि त जों केब नेगनसो जों साका जेसिनि डिमान्ड जेसिनि सादा तमो जों साका बावनो जोंनो एसुरेन्स जुखा जों नायनाय आबो नायमान पर जोंनो साख्लायनाय नि साका हासेनि जे कक्थम बेरेक रग तो इन लाइन परमिट मानसिने रखनि रग प्रि मीडिया रग अंकर आबो बय प्रि मीडिया तामो सैतंग आमनल जों सायमाना थाय तमखा जों जे पारपस जेता केब देति जे थांमानि आबनो जतो चिनि डिमान्ड जों बना प्लेस खायका ब पेशेंटले खानाका खानामान बिसिंति बआबो विदिन शॉर्ट पीरियड अफ टाइम सालायमान बिसिंति जोंनो साख्ला जानो हनि साजाका ताउकि मुभमेन्ट मथाकजाक न तंनाय हाइसेबले ताबो जरते मुभमेन्ट मथाकजाक तंनाय ताबो जरते मुभमेन्ट मथाकजाक तंनाय जदिन हागतर हापां नरकनि खरां बा नरकनि डिमान्ड हारिया हांगां के बुसकां बौदै है मुभमेन्ट नखलायनानि सेनाबो स्ट्रेटेजी तंनाय जों बाहायके मुभमेन्ट खायनाय आबो ओलो जेफोर स्ट्रेटेजी खायना आफरो साजागोन केबनति सुप्रीम कोर्ट थांनानि होन माने डिसिजन के जति गुबै आबो जों तालागा डिसिजन नायाखो जाते सुप्रीम कोर्ट थांनानै ताबो जों जखन त डायलग चलि तंग का डायलग बिसिंति जों सायमाना साबो नरकनि टीमो हास्टेन एंगेजन मुभमेन्ट अगेन्स्ट केब नि मथारनि बिसिङाव साबो थांका दिले जों त जतन प्राय जों दजन थांका आरो जत पलिटिकल पार्टी तंग उसुदन अर्गेनाइजेशन तंग सिविल सोसाइटी तंग एनजीओ तंग बलाबेलके हामैसा न अनर खनायमान खना यांगो थिक डीएसएफ नि जीएस बतंगो फियाबा कक साइमान के कक सालायना बबहाय नरक दिलिउ थांमानि हासेन लुकुरनि बागै बबहाय कक्तमा काहाम तंग बा नरक बब साबाय डिसकाशन खाय के साइमान मजु सिनि मुभमेन्ट जे कन्वेनर अलरेडी साइक्लां खाम डिसकाशन चलसक जरा सि मुभमेन्ट उस्तम दनाय आरो डीएसएफ ते नेशु जों सुप्रीम कोर्ट केस खायना थांदों बोसोक जरतै नासिंनाय जे हागतर हापांनो मुभमेन्ट सालबोसक नासिंमानि यागुल मुभमेन्ट कायसे डायलग चलनाय ताबो लीगली जों प्रोसेस थां दङ अलरेडी आशो फाइल खायके टीएसएफ एन्ड नेशो जों सुप्रीम कोर्ट थांनाय अन परेसिन स्ट्रेटेजी तेसे त्रिपुरानि जे मिलुइ बाय खायमाने डिसकाशन चलमान उलो जों हम साजन अमित शाह बाय बोसोक जरा रमै नरं डिसकाशन चलिखा बबहाय फिरक मुंमान खान कुबिकक 70 जों सालाइखा बगसियाको अन्य सामुंगते बो प्रोसेस चलनाय डिसकाशन चलनाय अन्य जों ताबो आलोचना खाय ओलो जों कक सालायनाय आमते जों ताबो कुन साइमियाको डिसकाशन चलनाय बलाबेलके हामबाय सारनो नरक खनायमान खना टीएसएफ नि जीएस सुनील देबबर्मानि खुक्तै जे दिल्लीआव अमित शाह बाय मीटिं खायमानि यागुलो बरक हासेव किभिलका 14 तारिख डिसेम्बर फेबा जों बरकनि खुक्तै अबहायबो कक्तमा मानखा बुसकांनि जरावो प्रेस मीट खायै बरकनि टोटेली जे दिल्ली टूर दिल्लीनि मीटिंगतै बरक ब्रिफलि सानानि आबहाय कक्तमा बरक साइक्लांखा जों कक सानानि जायटकखा एमएलए रामपद जमातिया बायबो कक सानानि जायटकखा जे जॉइंट मुभमेन्ट अगेन्स्ट केब कमिटिनि कन्वेनर मोजां एन्थनी देबबर्मा बाय तेवबो हायकेनो आईपीएफटीनि कैबिनेट मिनिस्टार ते आईपीएफटीनि एड कमिटि अमित शाह बाय मीटिं खायमानि यागुलो किभिलि दङ जों बरंग नासिङै दङ नरगाबन बागै चयनाय दंदि चिनि खरां